कभिड डिउटि मावनायनि दान बान्था मोनैनि सावस्रि बिफाननि मावफारियाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। कभिड-19 नि गिख्रंथाव थासारि समाव सानडे मानडे हलिडे गैयालासेनो सान हर डिउटि मावनायनि उनाव सोरखारा सावस्रि बिफाननि मावफारियाफोरनो दान बान्था होयैखौ गोथौवै दुखु मोननाय फोरमायदों एनएम नार्सफोरा। कक्राझाराव थानाय सावस्रि बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव 200 निबो बांसिन एनएम नार्सफोरजों लोगोसे सावस्रि बिफाननि मावफारिया गोथौवै दुखु फोरमायदों आरो सोरखारा थाबैनो कभिड-19 नि गिख्रंथाव थासारिनि समाव डिउटि मावनायनि दान बान्थाखौ होनांगौ होननानै सोरखारनि खाथियाव दाबि दैखांदों। बिराद दुखुनांथाव खोथा। जोङो बुहुद एथ' खस्थ' खालामबाय सान हर, रबिबारबो गैया हलिडेबो गैया। एथ' खस्थ' खालामनानै जोंनो कभिडनि थाखाखौ ओरैबो होआ ओरैबो होआसै, थगायबाय थायो। ब्लकआव सोंबा डिस्ट्रिक्टनिफ्राय हराखै होनो, डिस्ट्रिक्टआव सोंबा डिसिआनो दाबो हराखै होनो। बेबादियावनो जों मैया दुखु मोननानै जोङो डाइरेक्ट डिसिआव थांदों। डिसिआव थांनानै फैबा डिस्ट्रिक्ट बायद'आ होनबाय एडिसिखौसो लोगो मोनदों नालाय, बे होनबाय गासिबो हरखाजोब्बाय होनबाय। दा जोङो मैया आरो बिनिफ्राय फैनानै जोङो नैबे जयेन्ट डिउटि अफिसाव हाबफैबाय। जयेन्ट डिउटिआव फैनानै जोङो डाटा मेनेजारखौ लोगो डिपिएमखौ लोगो हमबाय। डिपिएमखौ लोगो हमनानै सासेया मेनेजार डाटा मेनेजार ओमफ्राय नोंसोर मानो बहाय डाइरेक्ट थांग्रोनांगौ, जोंनावनो फैग्रोबानो जायो। जोंनावनो फैग्रोनांगौ। ओमफ्राय जोंबाय नोंसोरनो बुङोबा जेनेबा नोंसोरनाव सोंबा एसे डिसिआनो गासिबो मोनथिजोबगौ, डिसिआनो गासिबो दंजोबो, ओंखायनो जोङो डाइरेक्ट डिसिआव थांनाय जादों होनना बुङो जोङो। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय डाटा माबाया होनदों डिपिएमआ होनदों जायखिजाया नोंसोरो गाबोन बै 45,000 माबा हरनायखौ देखायदों आरो जोङो। आगोलाव 45,000 खरि मोनगोन होननानै प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआवनो होदोंमोन नालाय, बेखौ लानानै जोङो फैदों। ओमफ्राय सिइउसिफ्रा 45,000 मोनोब्ला एनएमफ्रा मानो 4,500 मोननांगौ, बेखौ लानानै जों मैया फैदों। ओमफ्राय फैनायाव होनदों माबाया डिपिएमआ नोंसोरो गाबोन मोजाङै एप्लिकेसन लानानै गावबागाव ब्लकनि फरवार्ड लानानै एसटिएमअनि फरवार्ड लानानै प्रटेक्ट सिस्टारनि सहि लाजोबनानै नोंसोर नैबेहाय आंनि गाथिबाय, आं बेखौ प्रिन्सिपाल अफिसाव सेक्रेटारि अफिसाव हरगोन, गाबोन फै होनना बुंदों आरो। ओमफ्राय दा दिनै फैबाय जोङो, दिनैहाय सारा गैया। थारमाने आं दा फन हरदोंमोन, सारा बे बरमायाव आसाफोरनि कनभेनसनाव बेवहाय जयेन्ट डिउटि साराबो ओमफ्राय बे डिपिएम साराबो थांदों। जों माखासे मानसियाथ' जानुवारिनिफ्राय मावदों, ओमफ्राय माखासेया जानुवारिनिफ्राय मावनाया जानुवारि फेब्रुवारि मार्चखौ मोनबाय बिसोरो लामसाम। ओमफ्राय जोंथ' रेगुलार एप्रिलनिफ्राय मावबाय, एप्रिलनिफ्राय जों दासिमबो गदसे फैसा मोनाखै। बेनो आरो जों गदसे फैसा मोनाखै। आरो दाखालिहाय जोंनो सोहरबाय, बेयो मा मासाव फैयामोन, फेब्रुवारि मासाव सोदों। बेयो मदिनि मेगा अडिसननि थाखाय जोंनो लामसाम सारा 2 लाख माबा जानायनि थाखाय क्लियारेन्स जानायनि थाखाय आरो भेक्सिनेसना, बिनि थाखायहाय 2 कोटि जानायनि थाखाय जोंनो 2000 करि माबा होदों आरो। क'क्राझार डिस्ट्रिक्टत আমি সবই এনএম হয় আৰু লগত আমাৰ লগত আছে SW, MPW, ভেৰিফায়াৰ। তাৰপিছত আমাৰ ইয়াত আহাটো হ'ল যোৱাকালি ছাৰহঁতে আমাক ইয়াত মাতিছিলে যে আমাক মানে নিজৰ ফিচিট এখনকৈ এপ্লিকেশ্যন লিখি তাৰপিছত ছাৰৰ পৰা ফৰৱাৰ্ড লৈ আনিবৰ কাৰণে, আৰু আমাৰ যিমান ফিচিট চিষ্টাৰ আছে এনএম চিষ্টাৰ, সেই এনএমবিলাকৰ চহীটো ল'ব দিছিলে, ছিগনেচাৰ ল'ব দিছিলে। আমি এইটো কালি ৰাতিৰ পৰাই অফিসত ছাৰহঁতে কোনো নাই। এতিয়া আমি ভাবোঁ, আমি এতিয়া যদি আমাৰ নামত পইচাই নাই আমাক দিব নালাগে, আমাৰ ডিউটিটো আমি কৰি যাম। আমি এইটো 2021 জানুৱাৰীৰ পৰা আমি এইটো কৰিছোঁ। মইতো যিদিনা আমাৰ ফিচিট অপেনিং কৰিছোঁ, সেইটো দিনা অপেনিং দিনা ময়ে দিছোঁ চবকে। মোক লৈ সিদিনা আমাৰ 27 আছিলে, 37, সেই 37ক মই 36ক দিছোঁ। 37ত মই আছিলোঁ, মোক বেলেগে দিছে। আমি 2021 জানুৱাৰীৰ পৰা কৰাৰ পিছত আমি আজিলৈকে যিটো আমাৰ প্ৰাপ্য আছে কভিড ডিউটিত পোৱা নাই। অকল আমাক মানে আমাৰ পিচিৰ পৰা মেগা ভেকচিনেশ্যন না কিবা বুলি কৈ 2000কে ভৰাই দিছে, সেইটোৱে আৰু একো নাই, একো পোৱা নাই।
जोंहा माने जेनाखि जों मास मोनथाम कभिड डिउटि मावनायनि नामाव जोङो मोनसे फान्ड मोन्दोंमोन बे फान्ड ब्रेकआपआ जोंना माने जों सेटिसफाइड नङा बेयाव जेनाखि CHO जोंनिफ्राय एसे गोजौ थाखोनि बिसोरनो खेबसेनो होनाय जादों मास मोनसेयाव 15,000 खरि 15,000 हिसाबै 3 into 45,000 जों MPW SW ANM बायद' जोङो मात्र 1500 थाखाल' होदों मास मोनसेयाव दा जोङो मास मोनथामजों 4500 मोनो दा जों बे जिनिसआव सेटिसफाइड नङा मानोना जों कभिडनि खेत्रआव जों बयबो इकुवेल मावदों जों सिरापनि डिउटियाव मावदं माने भेक्सिन रेगुलार एकदम मावदों दा बेयाव मानो बिसोरनो बारा मोननांगौ जों मानो खम मोननांगौ जों बयबो माने देरसिन दुइसिन बे गैया बयबो समान मोननांगौ दा बे फान्ड एल'केसना जोंना समान जादों बेनो मेन डिमान्डआ जोंना दिनै